Video ladang bro, bunda. Video. Ayo, ini bro. Stand ana boleh. Stand hay pula. Kam जायो. Video clarity naik jasa lama berat sapan kayu. Naik pondok kejaga sebelum beranda. Lokal pernah sila waiteran deh. Lokal nonga salah nih sih nunggu sih sekon. Keju kita bidir punai nanti. Mana sih ini? Jangan lebih jangan lama nanti nyata manusia. Bimol langkah ni hijau sebelum ni juga. Bimol. Masih seperti ni. Hijau keras sebelum ni aja nau. Kita lang welang. Ya, dong, rodong macam ni kan. Lebih sibuk bukan jalan. Labai beran, kadang.
फिसाबानाव होथला फरायनो हायाखै मबाइलाव होनदों नै बावनो फैलायनांगौ गोदो गावसोरनियाव दा जों रुमाव हाबैसै सुइमिं पुल दंलायबावोसो बै गोजौ आइयाव दंब्रा ओइ हाग्रा रज'नाय अपोजिट थाथार होनदों आरो साफा जायगाया दा नायनाय बायदि सिनायलायनो बेयावसो नायनांगौ माबा ओरै नायनाय बायदि सिनाय जाला जागोनलै खेबसे फैसालाय जोंना बेयाव दं माथो लासि सब नाम्बार लासि सबाव मा जाखो बारनो मोननाय नंला नों थांफिननायासो गाहाम जासिगोन नामा सालथे माने बेरायनो सोरबा गैला आरो दासो स्रां स्रां मोनदों रुल्सखौ सेम्पेनानै थांगासिनो रुल्सआ 5 रिंगानिफ्राय मोनानि 9 रिंगासिम रुल्सखौ सेम्पेनानै जोङो थांगासिनो दर रावबो गैया दङ साथाम आरो मास्क गाननो होदों जोंनोबो मास्क होदोंमोन नाथाय जोङो मास्क गानालासिनो फंबाया मास्क लाबोदोंनो बेयो गानसिगोन दायो होनदों जायगा मोजां ना लाइफआव दिनैसो बेफोरबायदि दंफां गिदिर फांसे नुला नंगौ बाहेराव फैनाय ओरै थांसै दां फै अ बिथिं वान वेसो ओइथिंसो थांनांगोन बेबायदिंसो वान वेलै सालथे वान वे स्टार्ट होनदो लगे लगे स्टार्ट होनदो डाइरेक्ट बारस'नाव बै बे लामायाव ससे सहैलायनोसै ने ना मा होनो आबौनि गारिया गाज्रि जाबायदां नारबायसो आबौआ हाइट थावजोबदों ना मादों मिथिया हामा दे एसे देन्जारसोब्रा फेन्टासि सोरबा जि मोजां सिफुं सुबायलै मोनफैनायसै दायो लामायाव नायसै मा बुङो बाइक स्टार्ट होबाय आदैया बे थांबानो जोंहा चान्स मोनसै जों थिंसे फिदिंबाय गैया खाफाल मोनदा हाबनो मोनासै गैया जोबोर खस्थ' खालामनानै बारसु बुरसा फैदोंमोन होमबाबो गैया हाबनो मोना बिराद बुरजा आइदि नालाय दा फैदोंमोन नै सिङाव हाबनो थाखाय गैया आइदिया खामानि होआखै दिनै सागरखौनो माने फांथेजोबनानै होबाय ओरैबायदि माने गाथ्स दङ ना ट्राफिक आइदि लाना फैदोंमोन जोङो बेखौ नुवाखै लारि लारिनो गैया खामानि होआ जेबो खामानि होआसै बे कर'ना भाइरासनि इफेक्टआ बिराद डेन्जार मोनलै बिराद गाज्रि गोसारदों गैयाब्रा र'ड नै सासे दैसे मानसि गैया नायनो हागोन बिथांमोना ओमफ्राय सानदोंबा सैमाखौ नुबावसो गैयाब्रा सैमा मासे गैया बे मासेयालाय दखाननि दोनबाय सिकिउरिटिसोब्रा बियो ओरैबायदि माने
आथुला जालाङो उनाव